खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों लोगोफोर, जाय बिथांमोननि न'खराव बा जायफोरनि न'खराव दिनैसिमबो रेशन कार्ड गैया दे लोगोफोर, बे रेशन कार्डखौ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बबेयाव थांनो नांगौ, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायहरगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायनि न'खराव रेशन कार्ड मोनथावना नङा, बिथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड मोनदोंब्ला नोंथांमोना मा प्रब्लेमाव गोलैहैनो हागौ, आरो जायनि न'खराव दिनैसिमबो दुखिया न'खराव रेशन कार्ड गैया, बिथांमोनहा रेशन कार्डखौ बोरैहाय एप्लाइ खालामनो, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। गिबियावनो नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरो लोगोफोर, माइ स्किम रेशन कार्डआव आं फैबाय। फैखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेयावहाय नुदोंना, नैबेयाव डिटेल्स दं, बेनिफिट्स दं आरो एलिजिबिलिटि दं, बेनिफ्राय एप्लिकेसन प्रसेस दं लोगोफोर। नैबे एप्लिकेसन प्रसेसआव नोंथांमोना खनसे थुनानै होनो नांगोन आरो लोगोफोर। आं नैबेयावहाय एप्लिकेसन प्रसेसआव खनसे क्लिक खालामनानै होनोसै लोगोफोर। बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नायदै, बेवहाय मोननै अपसन ओंखारदों लोगोफोर, मोनसेया अफलाइन, मोनसेया अनलाइन। नोंथांमोना अनलाइनजों बानायनोब्ला नैबे अनलाइनाव खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं अनलाइनाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि रेशन कार्डनि पर्टेला अपेन जागोन आरो लोगोफोर। नैखौ नायदै, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन आरो नै मेरा रेशन होननाय दंना लोगोफोर, आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया र' दै लोगोफोर, नै दानिया नोंथांमोननि जि फर्म, रेशन कार्डनि एप्लाइ खालामनायनि जि फर्म, बियो बेवहाय अपेन जाबाय आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना बेवहाय फारि फारि नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बार, बार्थ, डेट अफ बार्थ, जेन्डार आरो आइडि, लगइन आइडि, पासपर्ट, नोंथांमोना बेखौ बानायना लाजोबनांगोन आरो मबाइल नाम्बार, बेवहाय इमेल एड्रेस, स्टेट, डिस्ट्रिक्ट, भिलेज बायदिसिना दं दे लोगोफोर। नोंथांमोना बेफोरखौ गासैखौबो फारि फारि सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन दे लोगोफोर। ओमफ्राय गोबाङानो साननो हागौ नै बेवहाय लगइन आइडिखौ मा होनांगौ, नोंथांमोना बेयाव लगइन आइडिखौ नोंथांमोनासो बहायनानै लानो नांगौ, जाहाथे नोंथांमोननि गोसोआव थानाय। आरो पासपर्टखौबो दे लोगोफोर, गोबाङानो कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन दे लोगोफोर आंनि कमेन्ट बक्सआव थांनानै, रेशन कार्डखौ बोरैहाय अनलाइन खालामनाय जायो आदा होनना बुंनायखाय आं बे भिडिअखौ दिनै लाबोनाय जादों आरो लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय थांनानै अनलाइन खालामनानै लानो हागोन आरो रेशन कार्डखौ। दानिया लोगोफोर, बेनि गेजेराव नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामजोबखांनायनि उनाव नैबे साबमिट बटनाव होदो। बेनि उनाव नोंथांनि रेशन कार्डआ बेवहाय एप्लाइ जागोन। एप्लाइ जाखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांमोननि गामियाव जाय रेशन होयो बा जाय दखानिया रेशन होयो, बिथांनियाव नोंथांमोना खौरां लानांगोन, नोंथांनि नामा बेवहाय एड जाफैगोन ना जाफैयाखै। अब्लानो नोंथाङा मिथिनो मोनगोन आरो दि नेक्स्टआव मानि नोंथांमोना बे रेशन कार्डखौ मोननो हागोन आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना बे जायनि न'खराव दिनैसिमबो मोनथावै न'खरफोरा जुदि रेशन कार्ड जानानै दङब्ला बा रेशन जानानै दङब्ला नोंथांमोना गिनो गोनां जानानै फैगोन। नोंथांमोना जुदि बेवहाय जब मावखानाय दङब्लाबो दै लोगोफोर, आरो सोरनिबा न'खराव माने इनकामा बुरजा थाखानाय दङब्ला नोंथांमोना रेशन कार्डखौ मोननो हानाय नङा होननानै फोरमायखादों गभमेन्टआ। बेखायनो नोंथांमोना जुदि सोरनिबा न'खराव जुदि जब मावखानाय दङ आरो लोगोसे रेशन कार्ड इनकामा बुरजा जानानै दङ, बिथांमोना जुदि रेशन जाबाय दंब्ला नोंथांमोना बेवहाय गिनो गोनां जानानै फैगोन आरो नोंथांनि रेशन कार्डआ रिजेक्ट जानानै फैनो हागौ दे लोगोफोर। गोबांनियानो रेशन कार्ड गैया, रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा दिनै नोंथांमोननो रेशननि आपडेटनि सोमोन्दै आं बेखिनिखौ फोरमायबाय। नेक्स्ट आपडेटआनो जादों लोगोफोर टयलेटखौ नोंथांमोना बोरैहाय चेक खालामो, टयलेटनि जि फैसा, बे फैसाखौ फार्स्ट किस्तिनि फैसाया हाबदोंना हाबाखै बेखौ बोरै चेक खालामो, आरो नोंथांमोननि टयलेट एप्लाइआ रिजेक्ट जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना बोरै चेक खालामो, बेखौबो आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन आरो। दानिया नोंथांमोना गाव गावनि क्रम ब्राउजाराव थांनानै सुइस भारत मिसनखौ लगइन खालामदो दे लोगोफोर, SBMखौ लगइन खालामदो। आं बेवहाय फारि फारि नोंथांमोननो दिन्थियासै, आं सिगांनि भिडिअआव बेनि भिडिअखौ आं लाबोखांखाबाय। बेखौ बोरै लगइन खालामो आरो बोरैहाय चेक खालामनो हायो बिनि सिगाङाव भिडिअ आपल'ड होना दोनखादों दे लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना बेफोरबायदि नोंथांनि जि प्रफाइल, बे प्रफाइला बेवहाय श' जासिगोन आरो लोगोफोर। आं बेवहाय अपेन खालामना लाखाबाय, मबाइल नाम्बार होनानै OTP होखानानै दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नैबे आगसिखैजा थानाय जि 3 डट दे लोगोफोर, नै
आं नोंथांमोननो दिन्थिनि नैबे थ्रि डट दंना बे थ्रि डटआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो लोगोफोर आं बेवहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव मोननै अपसन ओंखारगोन मोनसेया जादों निउ एप्लिकेसन मोनसेया जादों भिउ एप्लिकेसन निउ एप्लिकेसनाव नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो हागोन आरो भिउ एप्लिकेसनाव नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन आरो दानिया आं बेवहाय भिउ एप्लिकेसनाव होनोसै क्लिक खालामबाय आं क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बे मबाइल नाम्बारजों सोरनि जे सुइस भारत मिसनाव बा अर्थात टयलेटआव एप्लाइ खालामदोंमोन बेवहाय श' जागोन आरो लोगोफोर नामबो जागोन आरो बेनि सायाव बेनि जि नाम्बार रेजिस्ट्रेसन एप्लिकेसन नाम्बार बेवहाय श' जागोन आरो आं जायखिया मोनसे नायनोसै बेवहाय आं मोननै बानायदोंमोन मोननैयाव मोनसेया रिजेक्ट देखायखादों दै नैयाव नायबानो जाबाय स्टेटासआव बेयाव रिजेक्ट दं मोनसे एप्रुभ दं दानिया फार्स्ट पेमेन्ट हाबनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोनहा चेक खालामनानै लानो हागोन आरो आं नैबे फार्स्टनिखौ थुनानै होनोसै लोगोफोर नैबेयाव ट्रेक स्टेटास दंना बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय आरो लोगोफोर आं बेवहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नै बेवहाय नै लिरनानै होखाबाय लोगोफोर सिगां गिबि खेब फैसा हाबजेननाय लोगोफोर नै बेवहाय नाय फार्स्ट फैसा हाबजेनदों नै बेवहाय डेटबो होनाय दं गासिबो होनाय दं आरो लोगोफोर नै बेनिफ्राय सेकेन्ड किस्ति फैसा हाबथ'वाखै जेब्ला हाबगोन बेवहाय नै बेवहाय माबायाव जिअ टिकिंआ कमप्लिट जाखांनायनि उनाव बेवहाय अपेन जागोन आरो डेटबो ओंखारगोन दे लोगोफोर जेब्ला सेकेन्ड किस्तिया हाबगोन नै फार्स्ट किस्तिया हाबखांबाय बिनिया नै माने आंनिया हाबखांबाय आरो लोगोफोर सिगां फार्स्ट किस्तिया बेवहाय नोंथांमोनाबो चेक खालामनानै लानो हागोन बेनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय मा देखायखो डेटबो देखायबाय आरो टाइमबो देखायबाय माबे टाइमाव फैसाया हाबदों आरो माबे थारिखआव नोंथांनिया फैसाया हाबनाय जादों बेखौ बेवहाय देखायजोब्बाय आरो लोगोफोर दा नोंथांमोना बेफोरबायदि चेक खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर दै दानिया बेक थांफिननोसै नोंथांमोना रिजेक्टखौ बोरैहाय नायनो रिजेक्टखौ नायनो थाखाय आं बेक थांफिनबाय नै बेवहाय नोंथांमोननि स्टेटास नै ट्रेकाराव बेयाव होबानो जाबाय लोगोफोर क्लिक खालामबाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै नोंथांमोननि स्टेटासखौ चेक खालामनानै ला बेयो माब्ला रिजेक्ट जानाय बे नैबे मोनसेया आंनिया रिजेक्ट जादों आरो आं बेलेगनिखौ बानायदोंमोन लोगोफोर नैबेवहाय नामबो दं गासिबो दं आरो बेयाव श' जाजोबगोन दानिया नोंथांमोनहाबो बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोननि स्टेटासखौ दै लोगोफोर बेनि उनाव नोंथांमोना रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों बेवहाय मिथिनो मोनगोन आरो फैसाया हाबदोंना हाबाखै फार्स्ट किस्तिया लोगोफोर बेफोरबायदि नोंथांमोना चेक खालामनानै लाबानो जाबाय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन बाय बाय